लोगोफोर नैलाय नैलाय लोगोफोर जाबर सारा स्पेशल दिनै दाउ लामनानै न'यावनो बुथारनायसो होबाय नैलाय लाइ बिलाइ गैया जुगारु थास' बिलाइ मायाव गालांगोन बिल जाखोमोन मा मा नों हामजाना फैद' हामजानाय हामजानाय जाद' हामजाद' मोनजासिगोन आरो दिनै सामथि ना मोजां फुनाय जादों नांलाय खोमोना खावफ्रायनांगोन मोजां Operasi mana yang ini? Gila, ses. Ses, gut निकाल दिया. Operasi mana yang ini? Operasi mana juga? Lain doi nih, ses. उसका ये गट है, पेट में जो होता है ना ऐसे. Nah ya pak, anggeling nang mana video ham nih? Janganlah. Nah, mana? Kamu pernah dusile ni? Tolong per, nilai di ni Korea, bedor jeng, alu jeng, tahu. वो टेस्टी बन रहा है आज. Cantik dulu. Cantik logofer godan no shifting pura sara shifting खालामगासिनो YouTube खालाम न'नि खामानि माव मा खामानि नों माव न'खौ लोगोफोर नायलै बिराद गाज्रिमोन एकदम जि साफा खालामखाबाय दाखालि न'आव देखायनाया लोगोफोर नायलै हुखुनानै न'खौ साफा खालामजोबखाबाय आङो फुंनिफ्राय एकदम बुंनांला आरो ने किटचेन सब लोगोफोर साफा खालामनानै दायो बर' सारा बुस्थुफोरखौ मोनसे मोननै लाबोलांदो आरो ओइ बाकसफोरा लां चलो मुखारदो बाकसखौ दरमानो सोना दोनना दे लाहाम नांगौ खोनाखाबाय कियाना आरो इफोरखौ आंनो दा लामनो हागोनलै पातला बुस्थुफोरखौ बाकसफोरखौ हमदो Hey, Byron busur apa am nggak sampai ke bay? Baru sampai nih. Salah ultam, macam mana ultai? Kita jadi ultai lah. Thap buna dap ne. Ay, nih bisa kata mama balai, mel biya malai bisa kata mama balai biya nih melai ini. Pisang busur doa nih nih pakai sedek. Nile, pisang bijang hidup nak nudo. Nile, pisang lebar. Mana uno pada ang? Deket. Ini kelak saudara kakak. Terus. Ini kau uno pada mana pung nang leher. Apa eman time pasam time yang yuk. Allah laguna Allah. Pokoknya Nile. Allah laguna Allah. Lebar Nile. Ayo, yun din. Ay, siya lang. Nagiging ko na staka, no, ting. Allah laguna Allah. Guys, ini kamani mo ba? Besang pisa basi ndo, looks ni. Nahanap mo, kada kamani mo nung Laki pay mana? Pisa kangen na talang beri na re kono. Jamu de. Amani mo nangga thobuti nangga. Thobuti ba? Mane dinagal lauza iya re. Dinagal lauza na ilegal mo. Kung ni pre mani alase. Bara kamani mo. Bara time kamani mo na hai. Ar bara time kamani mo ba hai. Bara pol ka mana? Para pisa mana?
बेनिखायनो बुङो थाब उथिनांगो आरो बुङो खामानि मावनांगो बादोल जानाङा खामानि मावबा गावनो मावबाय नालाय आंनिया फैसा बासिलांबाय लेबार लानायमोनबा दा 500,000 थाखा लांलायगोन नांथाबाय इनभार्टार नाना दान्नाया साफायानोखौलाय नांगौ लोगोफोर सब खालि जाजोब्बाय नैलै सिनिसोल'सै अफोरखौसो बाहेरायावनो दोनथ' मा दं नुबाय नै जा गुदलु बेसेबां मावथि हेल्प खालामसोदो मालाय बुस्थु लांनायाव बापरे बा मिक्सी बॉक्स चलो पड़े नैलै लोगोफोर फाइनाल शिफ्टिं जाबाय न'आ एसे सामान लाबोनो दंबावो आरो बुस्थुफोरा थाबोजोब्बाय गांनैसो बेफोरखौ लाबोजोब्बाय नै बुस्थुफोरा बिदिनो थागोन लोगोफोर नै ये देखो किचन को मार लोगोफोर जोंहानि गोदान रुमा एबारनिफ्राय एसे फिसा रुमा दाखालिनिसाय खिन्थु मोजां आरो पाका धालायजोबनाय मोजां टाइल्स बेखिनिखौ गासैखौबो न'आव लाना थांनो थाखाय दोनदों आरो बेफोराव दोनबाय खिरखिनि कमि गैया आरो जेरावबो खिरखि मोनगोन लोगोफोर किटचेना नै सानै मानसिनि थाखाय एकदम फिसा किटचेन बे जाबाय बाथरुम ओमफ्राय आरो नै बाहेराव बिराद आलाय सिलाय जाजोबना दं बुस्थुफोरा मोजां जायाखैनोखा बिराद स्पेस दङ आरो नै बिथिं रुम बिथिं फुरा बारान्दा गोजा फुरा बारान्दायानो गोजा लोगोफोर दिनैनि ओंख्रिया जोगोनार अमा फ्राय ओंखाम मैथाजों अमा बानलु राजा ओमफ्राय थाइजौ वाव कि टेस्टि